बेयाव थांगासिनो नै खैना गोदान थुखैनो दैखावनो थांगोन दायो के जाहानि न'नि मोखांदो मोखां आरो नै बे न'आ हाबा ओमफ्राय जाहानि न'आ जाबाय इथिं नै मोनफायबाय हाबानि गोथार जुलि हाबलांसै नै हाबानि माला सिथाबदो मन्दपनि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान सानैखौबो थुखैनाय जागोन हिन्जाव गोदानखौ आगोलावनो लाबोखाना दोननाय जादों आरो दरा आरो कइना दुइजनके न'आव हब कइनाजनी আগতে আনি থোৱা হৈছে ইপিনে বিয়াৰ মণ্ডপ সজাই থোৱা হৈছে এতিয়া পানী তুলিবলৈ যাব ওলাইছো আমি गोदान थुखैनो दै खावनो थांनो ओंखारदो नै बिबाजैया थिंख्लि नै जगारदो आलारि बाथि बिबार बायदिसिना दं आरो फै दै खावनो थांसै दे खावनानै बियार गुफुर होनानै हौवा गोदान थुखैनो हिन्जाव गोदान थुखैनो दै गोथार खावनो थांनिसै दै गोथार खावनो थांनिसै Ganas sana kalau lupa Abang,
Khayna godan delaydi नै नै सब गान निचन लगे गान बाजना यार नाई सब खैना गोदान देलाय होदो दै नै बिउटिशियन फोरा नै थिंबो नै सासे नै गान दामनो होदोलै मोसायनो हिन्जाव गोदानाबो देलायखांबाय नै ओमफ्राय दायो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान बाहेराव जगासिनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नुयोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।